लोगोफोरनो दिनै जाहा आइटेमानो बिराद बुरजाखा माने नै दाउ लकेल बियो न'निनोमोन आरोना फुथारबायखो ओमफ्राय बायदिसिना आइटेम दङ दा खोन्थिलांबाय थागोन आं नोंथांमोननो लोगोफोर बे जाबाय खुसिया बेखौबो गोदाना दोनखाबाय दा एवनोल'सो नांसिगौ आरो लोगोफोर दा एवनाय संनायफोरखौ देखायलांबाय थानोसै लोगोफोर इयाव खुसियाव नायदो लोगोफोर खुसियाखौ एवग्रोनोसै लाबो टेस्टी गरमबाबो जानोसै बे जाबाय बयलार बिखा फिजुन मायबा मायबि मोजांथार दङ बे बयलारखौबो एवसिगोन ड्राय एवगोन बिखा फिजुना आंनि फेभरेट माथो फिजुन लाबोसिदों नालाय नै बे आंनि फेभरेटखा अनलाजों दाउ लकेल संगोन लोगोफोर नै माइरंखौ सुनानै दोनखाबाय दा देसिगोन आरो बेखौ दाउ लकेलजों अनला नै लोगोफोर खुसिया मोनबाय मोनसे आइटेम मोनबाय दासो ओमफ्राय दा बयलार एवनोसै बयलार एवबाय नै दै होबाय दासो दै होदो नै बे लोगोफोर बोरमा बेदरखौ दा एवनो नागिरदों आरो आङो पियास साखाना लाबाय दा लगायनोसै थाव गोथां होनोसै मस्ला मस्लि होनानै लगायना लाग्रोनोसै आरो लोगोफोर नै मोनथारनोसै बयलार बेदरा लोगोफोर बयलार बेदर बिदि नुलायाखै बेलेगसो नुदों टेस्टी वाव कालारिं ओइ मस्लाखौ होनो मोननांगौमोन दहायनो गोथाव जागौमोन होबाय मिर्च पाउडार जीरा भाजा गरम मस्ला पाउडार दाउ लकेल सपारि बेयो लोगोफोर बेखौ एवग्रोबाय दै होनो जाबाय लोगोफोर दै होनोसै
बोरमा एवनो नागिरबाय बेयाव लोगोफोर दा पियासखौ आङो एवफ्रामग्रोबाय आरो लोगोफोर दहायनो लगायना माने दसे खोबनानै दोनदोंमोन लोगोफोर दा होनोसै दाउ सफारिया नै दासो मोनबाय लोगोफोर जाय बोरमा एवगासिनो दङ बोरमा बेदर लोगोफोरनो अनला ओंख्रिया मोनबाय अनला खारै दाउ लकेल जानोबा फै लोगोफोर आलासि फैदो जोंहा माने दिनै ओंखायनो गोथाव संदों ओरैनो न'आव जानो होनना जायाखै दे लोगोफोर आलासि फैनायखायसो गोथाव संदों दिनै नै बोरमा बेदराव दै होनानै दोनबाय दासो होनानै दायो देखायसिगोन आरो लोगोफोर गोदौगासिनो लोगोफोर बोरमा बेदरानो मस्ला मस्लि जाब्रां सामब्राम होआखै मस्ला मस्लि बोरमानि होदो ओमफ्राय बानलु गोरान देबाय दासो मस्ला मस्लिफोरखौ होबाय लोगोफोर बोरमा मोदोमबाय दासो मस्लाखौ होनानै बोरमानि मस्लाखौ होबायना दासो मोदोमजोब्बाय वाव जा मोदोमखादोलै याम्मी टेस्टी वाव वाव जा मोजां नुखाबाय लोगोफोर कालारा बरिया जादों मोनसिगोन दसे बावबानो नै लोगोफोर बरिया जाखाबाय मोनबाय लोगोफोर माने ग्रेभि जानोसै नालाय बेखिनिखौ दोननोसै बिदैखौहाय ओंखामजों लगायनानै ग्रेभि जानोसै बन्द खालामसै फाइनालि मोनबाय लोगोफोर कमप्लिट दिनैनि रेसिपिया बेनो लास्टमोन आरोना लोगोफोर गासिखौबोथ' देखायखाबाय नालाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन